ओजोंहाय माने बिफा गदाया अयथासार खालामबाय थायो बिमाखौ बुबाय थायो ना मानो दा आरो फिसाजोखौबो लानो नागिरना मायोनो बेफोरबायदि रिपर्टखौ खोनानो मोनदों जोङो बिसोर गथ'फ्रा बुंनाय मथे नै बिदि उपद्र खालामनायाव माने गथ'खौ सेंग्रासा लाना फैदों आरो बेयाव गावनि गोसोथोखानाय नालाय मोजां मोनखानाय ओमफ्राय सेंग्रासायालाय माथो होनदों उनाव लाफिनगोन ना मा होनदों सेंग्रासाथ' लाफिननानै जाहैदों नैबे दाखालि बावैसो मानसि गोमादोंमोन 11 बोसोरनि औ ओमफ्राय बेखौ धिकियाजुलियाव लाबोबाय होनना खोनादों ओमफ्राय नोंथांमोना दंमोन नामा स्पटआव दाख्लैथ' जोङो गथ'खौ नायहैदों नायहैनाया गथ'आबो दङ सेंग्रासायाबो दं सिख्लासायाबो दं सिख्लासायाथ' नंमारगौ 11 बोसोरसोनि गथ' हौवासाया जेनेबा बिदिनो 27, 28सो जाबाय खोमा हौवासाया दा मथा मथि जों रायज्लायनायनि गेजेरजों जों मिथिबाय जे ओजोंहाय बेंगलर ना मायाव दा बिमा बिफाया गदायनो बिफा गदाया माने अयथासार खालामबाय थायो जाहैदों ओमफ्राय बे सेंग्राया माने गोसोथोयोमोन जाहैबाय सेंग्राया गोसोथोनायाव दा बिदि अयथासार खालामनायखौ नुनानै सेंग्राया लाना फैबाय न'आव लाना फैदों आरो न'आव लाना फैनायाव जोंनि एरियायावनो नालाय जों मैया थांनानै इउनिटेड फ्रम एक्स.एन.जि.बि हिसाबै जों मैया एसे बुजायहैबाय गथ'खौ सेंग्रासाखौ बुजायहैबाय हिनजावसाखौ बुजायहैबाय दा हौवासायाबो बुजिबाय हिनजावसायाबो बुजिबाय आरो दा बिसोरो माने बैसो जाजासिमखौ गावसोरखौ माने एक्सट्रा थाहोलायनायनि थाखाय जों बुंदोंमोन दा बेवहाय गामिनि रायजोफ्रा ओजोंहाय क'क्राझाराव फिथा गिबि दङ बेयाव दोनहैफिननो नागिरदों आरो दा दोनहैफिनबाय खोमा दिनैहालागै ओमफ्राय मा होनो बे सेंग्रायाबो दंखायोमोन आरो माबा मिथिङाव सेंग्रायाबो दं माने जों इउनिटेड हिसाबै जोङो सानावनो बुजायहैबाय बेनि माबायावहाय नेक्स्टआव गावसोर गामि हिसाबै रायलायनानै लेखा फरा देलायनानै बेखौ खालामनो नागिरदोंमोन आरो जों बे समाव थास्लाबासै जोङो ओमफ्राय बिसोरो गावसोरनो फैदों ना सोरबा लायदों बिसोरथ' गावसोरनो फैदों गथ'आबो ओजों खामानि मावहैयोमोन नालाय गावसोरनो फैदों फैनाया गावसोरनो ट्रेनजों फैदों औ गावसोरनो फैदों हौवासानि न'खराव फैदों ओजोंहाय माने बिफा गदाया अयथासार खालामबाय थायो बिमाखौ बुबाय थायो ना मानो दा आरो फिसाजोखौबो लानो नागिरना मायोनो बेफोरबायदि रिपर्टखौ खोनानो मोनदों जोङो बिसोर गथ'फ्रा बुंनाय मथे नै बिदि उपद्र खालामनायाव माने गथ'खौ सेंग्रासा लाना फैदों आरो बेयाव गावनि गोसोथोखानाय नालाय मोजां मोनखानाय ओमफ्राय सेंग्रासायालाय माथो होनदों उनाव लाफिनगोन ना मा होनदों सेंग्रासाथ' लाफिननानै जाहैदों थारमाने रायलायना दोनथ'बाय माने रायज्लायथ'नानै दोनथ'नाय जाबाय रिलिज खालामना दोननो हायो बायदिसिना खालामना दोननो हायो बेबायदि आरो जेनेबा बैसो जाजासिमखौ बिसोरो थाथ'लायनांगौ आरो एक्सट्रा नै बिदि ओमफ्राय नोंसोर एक्स.एन.जि.बि फरमनि जानानै मा बुंनायखौ जेनेबा मा बुजायखो एसे फोरमायनो हागोन नामा जोंथ' इउनिटेड फ्रम एक्स.एन.जि.बि हिसाबै जोङो बेबायदि बैसो गोरलैयाव बा बैसो जायै समाव जोङो बेबायदि गाज्रि बा हाबा जानाय बा माबा गाज्रि बेसाद बाहायनाय जों बेफोरनि सायावथ' जों नोजोर लागासिनोखा आरो बेफोरबायदि जाथों बेफोरबायदि जानानै दिनैहाय बायदिसिना जालांगासिनो उन्दै बैसोआव हाबा जादों बेफोर लासै लासै बुजिलांनो हादों लासै लासै बिदिनो न'खर संसार सिफायलायबाय थादों गावजों गावनो बेबायदिया बारायनानै बारायगासिनो बेबायदि उन्दै बैसोआव हाबा जालायनायनिफ्रायनो बेनि थाखाय जोङो मावगासिनो आरो मावलांबाय थागोन बेफोरबायदिखौ इयुनाव बेबायदि सोरबाफोर जानो सानदोंबाथाय सांग्रांथि होनो सानो नामा औ बेखौ जों सांग्रांथि होनो सानो ओमफ्राय मिथिङाथ' मोजाङै मोजां जोबलांबाय ओमफ्राय दा जेनेबा माबा मोनसे जाबावोबा उनाव माबा मोनसे राहा लागोन नामा नोंथांमोननिफ्राय बेखौ दा समाज हिसाबै रायजोआव समाज हिसाबै जों हगारनानै दोनबाय दा बिसोरो लालायनो मानो होनबा जों माने समाज रायलायनायाव जों गैजोबामोन नालाय दा समाजनियाव माबायदि रायलायखो माने बिसोरथ' जोंनि सिगाङाव बुंखानाय बिसोरखौ रिमेरिस खालाम होलायगोन बिसोरनो लेखा फरा मोनसे लिरना होगोन बे सिस्टेमाव बिसोर बुंखादों आरो जोंनि सिगाङाव दा बेसेबांखौ बिसोर मावदों ना मावाखै आं माने मिथिङावबो गैजोबामोन नालाय जों थाब फैबाय माने रायलायखांनानै जों बुजायना फैबाय रायजो राजाखौबो बुंना फैबाय जोङो जागोन होनना बुंदों बिसोर बिदिखौनो मावगोन होनना बुंदों आरो गथ'आबो माने बेंगलराव थांफिनला बेंगलरावहायबा थाङा बे क'क्राझारावहाय फिफा गिबि दंना बेयावबा थाहैगोन आरो हौवासायाबो बेयावबा हगार हरगोन माने ओजों माबाबा बेंगलरावबा चेन्नाइआवबा हगार हरला माने चेन्नाइ ना तामिलनाडु होनना खोनादोंमोन तामिलनाडु औ माने नैबे फिफा गिबिजोंबा दोनहरगोन आरो बेखिनियानो आंनि बुंनांगौआ गोजोननाय थाबाय नोंथांसिम